खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हिन्दु मुस्लिम बाहागो खालामनाय दोलोआनो जादों बिजेपि बुंदों भुपेन बरा। दीपांकर बर्मनखौ गवानिफ्राय आसामाव लाबोनो लाहार फाहार खालामदों। ADRE ब्रैथि थाखोनि आनजादनि गाइडलाइन्स बायनानै सासे हमजादों। मन्दिरनि दान रां बेसेन गोसा बेसादफोरखौ सिखावा खावना लांदों। गान्दा मैहुर खालामग्रा साब्रै सुरां सिखारिखौ खादों आसाम पुलिसा। लामा जाब्रबथायाव साथाम सुबुंफोरा गोब्राब जोखोम। गसाइगावआव फिन आरोबाव जाख्ल'नायनि अजद। धेकियाजुलिनि भैसना गामियाव एबसुनि सांग्रांथि मेल। गसाइगावआव लामा जाब्रबथायजों बारग' बिजेपि मावथिनि जिउ खहा। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय सासे आइजोआ गोमानानै दङ। दिसपुर पुलिसा सा6 ATM सिखावखौ हमनो हादों। सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव साब्रै लम्पटखौ खादों। 2025 मायथाइयाव 15,000 मासिनि थाखाय थिसनथाइ फोसावगोन आसाम सरकारा। मणिपुर आरो नागालेण्डआव इन्डियान आर्मिया 78 इनफेन्ट्रि सान खुंनो लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव उफेरा बिसायख'थिनि हाब्रु सारलायनाय आरो अजद होलायनाया गोख्रोङै सोलिबोगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बिजेपिखौ गोख्रों रावजों सावरायनानै हादराव हिन्दु मुस्लिम बाहागो खालामग्रा हानजायानो जादों बिजेपि होननानै अजद होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया। बिहालि बियाबनि उफेरा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनि बिजाथि जयन्त बरानि जानानै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव भुपेन बराया बिजेपिखौ गोख्रों रावजों सावरायो आरो हिन्दु मुस्लिम बाहागो खालामग्रा हानजाया बिजेपियानो होननानै अजद होयो। बबेखानि मैदेरा फाग्ला जाना माउतनि बाथ्रा खोनासङालासेनो गुबुननि जेवरा सिमफायना थालिर बिफां बुखुयो अब्ला माउतआ मैदेरखौ सामलायनो थाखाय सुयो। बेबायदिनो बिजेपि सोरखाराबो फाग्ला जादों। बेनिखायनो बिजेपि सोरखारा आसाम गोरोबथाखौ बुथारदों होननानैबो भुपेन बराया अजद होदों। भुपेन बराया आसामनि रायजो राजाफोरखौ उन्दुनानै थानाय सिंह होननानै बुंदों आरो उन्दुनायनिफ्राय सिरि मोनखांनो खावलायदों। बबेखानि आसामाव कंग्रेस सोरखारा फैयोब्ला न लक्ष्मी मुंनि बिथांखिनि गेजेरजों साफ्रोमबो आइजोनि बेंक एकाउन्टआव दानफ्रामबो 9 अक्ट'बरनि 3,000 रां सोनानै होगोन। बेजों लोगोसेनो दानफ्रोमबो 200 इउनिट मोब्लिब बेसेन होनाङालासेनो मोनगोन आरो संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 500 रां खालामगोन होननानैबो भुपेन बराया फोसावदों। ट्रेडिंनि मुङाव रोजा रोजा कौटि रां लुथिनाय डिबि स्टकनि बिगोमा दीपांकर बर्मनखौ पुलिसा हमनो हाबाय। गवानि पानाजीनिफ्राय हमदों दीपांकर बर्मनखौ। बेनि उनाव दिनै दीपांकरखौ आसामाव लाबोनायनि बाथ्रा। बबेखानि रबिबारखालि दीपांकर बर्मनखौ गवानिफ्राय आसामाव लाबोनायनि बाथ्रामोन, नाथाय बिरखंनि टिकेट मोनियाव आसामाव लाबोनाय जायासै। पुलिसा दीपांकर बर्मनखौ एरेस्ट खालामनायनि उनाव गवायाव थानाय बिनि खथायावबो सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव पुलिसा लाख लाख रांजों लोगोसे सनानि माखासे गहेना आरो पासपर्टखौ जब्द खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आसामाव अनलाइन ट्रेडिंनि मुङाव रोजा रोजा कौटि लुथिनाय जाथाया सोराङाव फैनानै बिशाल फुकन, सुमि बरा, तार्किक बरा आरो माखासे सुबुङा हमजानायनि उनावनो खारखोमानानै दङमोन दीपांकर बर्मना। रिपर्ट बायदिब्ला एडिसिपि अमित माहातोनि दैदेननाय बे सिग्रोमनायाव पुलिसा दीपांकरजों लोगोसे नोगोद 27,06,750 रां जब्द खालामदों। बबेखानि गवानिफ्राय आसामाव लाबोनायनि उनावनो दीपांकर बर्मनखौ सिबिआइआ जिम्मायाव लानो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसाम सोरखारनि मेगा रिक्रुटमेन्ट ड्राइभनि ब्रैथि थाखोनि थिसनथाइनि सायख' आनजादखौ मैया रबिबारखालि रायजोनाङै गोख्रों रैखाथि आरो नोजोर लाखिनायनि गेजेरजों इन्टारनेट बन्द खालामनानै गाहामै खुंबाय। ब्रैथि थाखोनि थिसनथाइनि बे लिरनाय आनजादखौ रायजोनाङै 14 लाखसो बिजाथिफोरा लिरदों। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमायाव आनजादनि नेमखान्थि एबा गाइडलाइनखौ सिमफायनायनि दायाव सासे आनजाद होगिरिया हमजादों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साब्बिर हुसेन मुंनि सासे आनजाद होग्रा बिजाथिया नेमखान्थि सिमफायनानै एग्जाम हलाव मबाइल फन लांनानै हमजादों।
गुवाहाटी नारेंगुरीनि जुबनगर SR एकाडेमिनि आनजाद मिरुआव जादों बे जाथाया। बबेखानि गोख्रों थालासिखौ सिमफायनानै एग्जाम हलाव मबाइल फन लांनानै हमजानाय साब्बिर हुसेनखौ तेजपुरनि होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला लिरनाय आनजादा सोलिफुबाय थानाय समावनो मबाइल फना रिं जादोंमोन आरो आनजाद नायगिदिंगिरिफोरा सन्देहजों सिग्रोमनायाव साब्बिर हुसेननिफ्राय गंसे मबाइल फनखौ जब्द खालामनो हायो। बेनि उनाव आनजाद सामलायगिरिया साब्बिरखौ नुनमाटी पुलिसनो गथायनानै होयो। ओरैहाय नुनमाटी पुलिसा साब्बिर हुसेननि हेंथायै निजायै केस फाइल खालामनानै नायबिजिरनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायहरदों। गुवाहाटी सोहोरनि जु रड साखाथियाव थानाय गंसे शिव मन्दिराव सिखाव खावनाय जाथाय। रबिबार मोनानि समाव मन्दिरनि सिङाव हाबनानै गोबां रां आरो बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खाबु लानानै सिखावफ्रा खावनानै लानानै थांदों। मख'नो गोनांदि सिखावफ्रा दान होग्रा गंनै बाक्सुखौ बुख्रुबनानै गासै नोगोद 20,000 रांजों लोगोसे बेसादफोरखौ लानानै थाङो। खौरां मोननायनि उनाव पुलिसा दायनिगिरिफोरखौ दासान्दि संदाननो नाजानाय बाथ्राखौ मिथिहोयो। मैहुर खालामनायनि बेरेखायै गोख्रोङै अपारेसन खालामनायाव आसाम पुलिसा अरां हायुङारि पार्कनि साखाथियाव 4 सुरां सिखारिफोरखौ खानाय जादों। मख'नो गोनांदि बिसोर 4 सुरां सिखारिफोरा आखाइजों बानायनाय सिलाइ लानानै मोनानि समाव गान्दाखौ गावथारनो नाजादोंमोन होननानै मिथिनो मोननायबो जादों। दलगाव पुलिसा सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो गोबां गान्दाफोरखौ गावनानै जोखोम खालामनायनि सिगाङावनो बिसोरखौ खानो मोननाय जायो। पुलिसा खानाय सुबुंफोरखौ पार्कनिनो साखाथियाव थानाय खावपाटी गामिनि आब्दुल आली, आजदाहार आली, आली हुसेन आरो खालिलुर रहमान होननानै सिनायथिनाय जादों। बिसोरनिफ्राय गंसे .303 राइफल्स आरो गंसे राइफल बेरेल जब्द खालामनो मोननाय जायो। आथिखालाव रैखाथि हान्जाया मैहुर खालामनायनि बेरेखायै संदाननो गोख्रोङै नाजागासिनो दङ होननानैबो मिथिनो मोनदों। डिब्रुगड़ जिल्लायाव दुखुनांथाव लामा जाब्रबथाय। रबिबार मोनानि समाव सासे जौ फेनाय आइजोआ गंसे गारिजों पिएन रड आरो थाना सारियालि फ्लाइअभारनि साखाथियाव कन्स्ट्राक्शन सोलिगासिनो थानाय जायगायाव हरखाबै सौग्रावदों। मख'नो गोनांदि AS19E4227 नम्बरनि गंसे I-20 गारिखौ जौ फेनानै सालायनानै जाथायसालियाव जाब्रबथाय जानायनि सिगाङावनो गोबां गारिफोरखौ सौख्रांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाब्रबथायाव जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथियावनो थानाय देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। जायगानि थागिबि रायजो राजाफोरा आइजोनि गारि सिंनिफ्राय गोबां जौनि बथलफोर मोननाय बाथ्राखौ मिथिहोदों। माखासे समनि उनाव डिब्रुगड़ पुलिसा जाथायसालियाव नुजाथि हैनानै जौ फेनाय आइजोखौ हमनानै पुलिस थानासिम लानानै थांनाय जायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बियाबनि सिङाव गोग्लैनाय मजाटी VCDCनि बिजेपि मासिगिरि प्रलय नार्जारिनि बेरेखायै गोबां रायजो राजाफोरनिफ्राय रोजा रोजा रां दाबिनाय आरो जाख्ल'नायनि अजद सोराङाव फैदों। मजाटी VCDCनि बिजेपिनि मासिगिरि प्रलय नार्जारिया MGN रेगानि डिमान्ड फर्मआव सागान होनायनि मुङाव 2,000 रां दाबिनायनि अजद लाबोदोंमोन ओनसोलनि सुबुंफोरा। लोगोसेनो खिग्रा न' खिखरसालिनि मुङाव 400 बिजाथिफोरनिफ्राय 300 राङै दाबिनानै जाख्ल'नायनि गोख्रों अजद खालामो। बेल' नङा, गावसुंथा हानजाफोरनिफ्रायबो बोरमा अमा फिसिनाय बायदिनि मुङाव सायख'जानाय हानजानिफ्राय 2,000 रांसिम खांनानै जानायनि अजद दैखांदों मजाटी VCDCनि रायजो राजाफोरा। आरो PMAY न' मोनग्रा बिजाथिनिफ्राय 10,000 रां जानायनि अजद खालामदों आरो बे बिजाथिनिफ्राय आरोबाव 5,000 रां दाबिबावनायनि गोख्रों अजद लाबोदों मजाटी VCDCनि सिङाव थानाय थासुन्द्रि जरा गामिनि रायजो राजाफोरा। सोंलुआ जाबाय, गुस्लायनाय सोरखारा एबा प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा आयेन बेरेखा रां जाख्ल'ग्रा प्रलय नार्जारि बायदि मैला गोनां आरो रां लुबैसुला मासिगिरि माब्रै उदां अख्राङाव थानो मोनखो? रायजो राजानि सिगाङाव सोंलु सोमजिदों। सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै रबिबारखालि दखरानि आवथायाव थानाय फैसना गामियाव समाजारि सांग्रांथि मेल खुंदों। दखरा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय मेलखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एन मोसाहारिया। बे सांग्रांथि मेलावनो हांख्रायनाय लेखायै बुंथिगिरि महरै बाहागो लायो फारियै
दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारि आरो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि सुनिराम नार्जारिया। शनिबार खालि सोनाब बेंगलाव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सासे लाइमोननि गोथै सहखौ न'आव लाबोनायनि उनाव नखरजों लोगोसे गासै गामियाव दुखुनि आबहावा सोमजिदों। नखरनि सासेल' खामायग्रा सोद्रोमानि हरखाब थैनायाव गामिनि सुबुंफोरा दुखु नांदों। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि 1 नं गकलकाता गामिनि हरुन देनि फिसाज्ला बिप्लब देआ शनिबार खालि मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ गोमायो। बिप्लब देआ सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्लानि फालाकाटायाव भिउसन माइक्र' फाइनेन्सआव खामानि मावगासिनो दंमोन। सोनाब बेंगलनि फालाकाटायाव लामानि सेराव गसंनाय समाव गंसे बाइकआ बिखौ सौख्रांदोंमोन, जायनि जाहोनाव लामानि बेरिकेडआव खर'आव नांनानै जिउ गोमायो। जिउ गैयै सोलेरखौ रबिबारखालि मोनायाव न'आव लाबोनाय जादोंमोन। बिप्लब देआ गावनि बिसिजों लोगोसे 1 बोसोर खावसे बैसोनि फिसाज्ला दंमोन। बियो नखरनि सासेल' खामायग्रामोन आरो बिप्लब देआ गोबां बोसोरसिम बिजेपि दोलोनि दैदेनगिरि जानानै दंमोन। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय सासे आइजोआ थांनाय 4 साननिफ्रायनो गोमानानै दङ। गोमानाय आइजोखौ तेजपुरनि कनकलता सिभिल हस्पिटालनि डक्टर बिजय दासनि बिसि जुरि दास होननानै मिथिनो होदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 24 अक्ट'बर खालि न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबोनाय जुरि दासआ न'आव फैफिनाखै। सानजौफु 12:44 रिंगायाव गंसे केब लानानै दौल गोविंद मन्दिराव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन जुरि दासआ। सीसीटीवी फुटेजाव नुनाय बायदिब्ला गंसे नीला गाबनि केबआव मेरुन गाबनि सुरिदार गाननानै ओंखारलांदोंमोन जुरि दासआ आरो बै समनिफ्रायनो गोमानानै दङ जुरि दासआ। ओरैहाय बेनि हेंथायै दिसपुर थानायाव गोमानायनि कमप्लेन होबाय। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ केब ड्राइभारखौ जेरा खालामनायाव आइजोखौ दौल गोविंद मन्दिराव बोख्लायनानै फैदों होननानै पुलिसआ फोरमायदों। बेनि उनाव नर्थ गुवाहाटी पुलिसआ मन्दिरनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरनायाव आइजोआ मन्दिराव थांनायखौ रोखा खालामहरो। बबेखानि जुरि दासखौ नागिरनानै बुरलुंबुथुर दैमायावबो SDRF बिफाननि जवानफोरा नायबिजिरगासिनो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। दिल्लीनि रेजिस्ट्रेसन थानाय DL13CV0340 नम्बरनि शेभरलेट गारिजों लखिमपुरनिफ्राय गुवाहाटीआव ATMआव सिखाव खावनानै फैनाय गासै सा 6 खौ दिसपुर पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय ATM सिखावफोरनि मुंखौ फारियै मफिकुल इस्लाम, मिजानुर रहमान, राजिबुल इस्लाम, जुल्फिकार आली पट्टा आरो शाहिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो होदों पुलिसआ। दिसपुर पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव सोनारनानै दिसपुर थानानि पुलिसआ बिसोरखौ एरेस्ट खालामदों। आथिखालाव बे केसनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। साबुआ पुलिस थानानि सिङाव मोनसे मुगैथाव जाथाय। सासे आइजोआ माखासे लंपटफोरनि आखायाव सिखार जानांदों। मख'नो गोनांदि सासे 7 दाननि गोरबोआव थानाय आइजोखौ नखरनि बिमा बिफा गैयै समाव जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि खौरांखौ मोननायनि उनाव साबुआ पुलिस थानायाव एजाहार हैनाय जायो। गोबां नाजानायनि गेजेरजों दायनिगिरिफोरखौ मिथिनो मोनदोंब्लाबो माखासे खारग'यो आरो 4 लंपटफोरखौ पुलिसआ खायो। आथिखालाव खुंथाया बिसोरनि बेरेखायै साबुआ पुलिस थानायाव 81/24 US 376 साब क्ल'ज D IPC आरो पक्स' आइननि RW SEC 6 नि गेजेरजों साजा जाबसिननानै होनाय जायो। पुलिसआ खानाय 4 लंपटफोरखौ कैलाश तान्ति 55 बोसोर, बिक्की तान्ति 20 बोसोर, मनजित हाजदर 18 बोसोर होननानै सिनायथि होदों। लोगोसेनो अमीर बराया दासान्दि खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायजों सोमोन्दो गोनां किशोर मुंनि सासे लंपटखौ पुलिसनि आवथायाव लानानै बेखौ दासान्दि जरहाटनि गंसे गथ'साफोरनि न'आव दोनहैनाय जायो। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद 2024 नि खामानिया जोबनायनि उनाव आसामाव सोरखारा फैगौ 2025 मायथाइयाव गोदानै आरोबाव 15,000 थामथि थाखोनि लांदां मासिनि थाखाय आसाम सोरखारा थिसनथाइनि
फोसावबावगोन होननानै बुंदों। बे खौरांखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। 2024 मायथाइनि एडिआरिआव जिरायनाय जाफुंसार बिजाथिफोरखौ फैगौ 2025 नि फेब्रुवारि दानावनो लांदां मासियाव थिसनथाइ होगोन आरो बेनि उनाव मे दानावनो गासै 15,000 थामथि थाखोनि लांदां मासिनि थाखाय आसाम सोरखारा फोसावबावगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों। मणिपुरनि लिमाखं मिलिटारि स्टेशन आरो नागालेण्डनि जाखामा मिलिटारि स्टेशनाव इन्डियान आर्मिया 78थि इनफेन्ट्रि गायसन सान खुंनो लादों। मख'नो गोनांदि 1947 मायथाइनि 27 अक्ट'बराव इन्डियान आर्मिया श्रीनगर बिरखं गाथोनाव जाफुंसारै लेन्डिं खालामनो हादोंमोन आरो पाकिस्तानी ट्राइबेल फोर्सखौ फेजेननानै देरहासार जानो हादोंमोन। बै साननिफ्रायनो इन्डियान आर्मिया देरहासारनायनि इनफेन्ट्रि सान खुंबोदों होननानै इन्डियान आर्मिनि बुंथिगिरि एबा पाब्लिक रिलेशन्स अफिसारा मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।